हेलो एवरीवन खुलुमबाय नोंथांमोन बयखौबो आंनि चेनेलाव फिन खेबसे बरायहरनाय थाबाय स' बिराद गोबाव सम जाबायमोन आं भिडिअ आपल'ड खालामाखैमोन बिनि थाखायनो दिनै एसे भिडिअ मोनसे आपल'ड खालामनोसै होननानै बे भिडिअखौ बानायनाय जादों लोगोफोरा आंहा बिराद गोबाव समनिफ्रायनो गगा मोननाय गुजुनाय जागासिनो बिनि थाखायनो आंनि माथोखौ एसे बोरैबा खोनादों जानो हागौ नोंथांमोना ओमफ्राय खामानि एसे थानायखाय स्कुलाव फैदोंमोन मानोना दाथ' स्कुला बन्द' गोजासो एग्जाम जोबनायनि ओमफ्राय आंहा खामानि एसे दंमोन नालाय बिनि थाखायनो स्कुलाव फैदोंमोन ओमफ्राय आं बांद्राय भिडिअ खालामनो हायासै स्कुलनिखौ मानोना खामानि दंमोन बिनि थाखायनो ओमफ्राय एसे खामानि मावखांनानै जोङो रायन' धाबायावहाय जानो होननानै फैदोंमोन आरो ओमफ्राय अर्डार हरखांबाय जोङो अर्डारा सफैगौमानि जोङो लुडु गेलेदोंमोन आरो जों साथामजोंनो फैदोंमोन स' नोंथांमोननो भिडिअखौ एसे देखायनोसै बांद्राय देखायनो हाया आङो स्कुलनि भिडिअखौथ' आं खालामनायानो जायासै बिनि थाखायनो ओमफ्राय दायो जों नेगासिनो अर्डारखौ लुडु गेलेनो ओमफ्राय एसे थाबैनो मोनफैदों अर्डारा बांद्राय गोबाव जायाखै नै जोंना सफैबायानो नै बेखिनियानोमोन जों बांद्राय जेबो अर्डार होखायाखै जों साथामल'खासो नालाय एग फ्राइड राइस ओमफ्रायहाय बे नै बाटार रटि ओमफ्रायहाय बुट दाल बेखिनियानो आरो बांद्राय जेबो अर्डार होआसै नायलांबाय थां नोंथांमोना भिडिअखौ बांद्राय जेबो देखायखाया आं दै भिडिअखौ एसे सिम्पोल ओमफ्राय जों दसे उनाव नै स्टार्ट खालामनोसै जानायखौहाय रानगासिनो ओमफ्राय आं जानायखौ भिडिअ खालामनो मोनासै ओमफ्राय जाखांबाय जोङो लोगोफोर जाखांनानै नै ओंखारबाय जोङो थांनो होननानै बांद्राय भिडिअ खालामनाय जायासै आरो ओमफ्राय लोगोफोर जाखांनानै जों स्कुलाव फैफिनबाय ओमफ्राय स्कुलाव फैफिननानै आं बांद्राय भिडिअ खालामनाय जायासै खामानि थानायाव मा भिडिअ खालामबाय थानोना बिनिखायनो भिडिअखौनो खालामासै आङो ओमफ्राय दायो जों न'आव थांनो ओंखारबोबाय आरो मालाबा सम मोनोब्ला मोजां भिडिअ खालामनानै देखायगोन आं स्कुलनि भिडिअ ओमफ्राय खामानि बिजि नालाय ओमफ्राय बे मेम सानैया न'आनो खाथिथार न' खाथियावनो बिसोरनिया स्कुला बेनिखायनो साइकेल लाना फैदोंमोन बिसोरो ओमफ्राय आंहा स्कुटि लानानै थांदोंमोन आं स्कुलावहाय ओमफ्राय जों दायो न'आव थांनोसै गावबा गाव खामानिबो जोब्बाय नालाय ओमफ्राय बांद्राय भिडिअ बानायनाय जायासै आं लोगोफोर नेक्स्ट टाइम जुदि हायोब्ला भिडिअ बानायना होगोन आं स' बेनोमोन आरो दिनैनि भिडिअआ रियान आइदै मासि गोजाखैबो रियान जोंहा रियाना नै दुस्थु जाथारबायलै रियाना दायो 5 months जोब्बाय 6 months जासिगोन दा 27नि माबायावहाय ना आगस्टआव 27 आगस्टआव 6 months कमप्लिट जासिगोन दायो 5 months कमप्लिट जाबाय बियो रियानिथिं हाय होनसना हाय ये हाय बोना गस्ला गुदुं आखाइल' जायो रियाना जनो हाथारसिगोन ना रियान जनो हासिगोन ना नोङो जनो हासिगोन ना नै आखाइखौल' सोखायो खुगायाव दिनैनि भिडिअखौ आं बेखिनियावनो दोनथ'नोसै बांद्राय इसेबां बिदि भिडिअखौनो खालामनो हायासै आङो स' बिनि थाखायनो सरि ओमफ्राय रियाना नै जोंना माने आङो स्कुलावबो थांनाय जायो नालाय ओमफ्राय न'आव मामायाबोथ' दखानाव थाङो नालाय बेनिखायनो इसेबां टाइम मोना भिडिअ खालामबालाय हायो खिन्थु आङो ओंखामसो संनो ना केमेरासो हमबाय थानो ओमफ्राय ना रियानखौबो लानांगौ जायो दसे बिनानावबो दंफैयो नालाय न'आवहाय ओमफ्राय बिनानावा इसेबां बिदि गोरा खामानि मावनो हाथ'वाखै नालाय दायो बेनिखायनो रियान औनो रियाना हिन्जावसा नङा दै फोथाखौ बिदि फोननानै दोननो बै काजलखौ फोनबाय थानो नांलाबाय थायो नालाय पाउदार फोनबाबो बिनिखायनो बे फोथाखौनो गोसोमखौ फोननानै होयो आरो जोङो ओमफ्रायहाय माने गगा मोननाय गुजुनाय जादों बिराद गोबाव समनिफ्रायनो बिनि थाखायनो आं भिडिअ बानायनोबो गोसो जाया स्कुलाव थांबाबो जेनेबा आं आवगोलो भिडिअ होयोमोन नालाय ओमफ्राय बे साननैसो माने गुजुनाय गगा मोननायजोंनो आं माने गुजुनानो हामलं बोरैबा जालायलांबाय आरोना बिनि थाखायनो भिडिअ आपल'ड खालामनो हायाखै आङो बिराद गोबाव सम जाबाय ओमफ्राय दायो एसे मोजां जाबाय होमबाबो मैयानिफ्राय एसे बारा जादों आरो आंहा ओमफ्राय हामगोन दे बारा गोबाव सम लाया एसे थाबैनो हामगोन जागासिनो आङो हामगोन आरो थाबैनो स' भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'सिगोन बाय बाय सि इउ इन द नेक्स्ट भिडिअ